फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जोङो जोंनि 40टा समस्तिनि गेजेराव जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिया जोंनि इउपिपिएलनि जायखियानो बिजाथिया फैयाथों मानो बे 100% देरहागोन जोंहा बिसास दङ जों फोथायनाय दङ जोङो थांनाय 2020 मायथाइयाव बे समस्तिनिफ्राय जोङो रनजित बसुमतारीखौ जों देरहासार खालामनो हादों आरो 2021 मायथाइयाव बे समस्तिनिफ्राय जोङो जोंनि जयन्त बसुमतारी बिथांखौबो जोङो एमएलए आव देरहासार खालामनो हादों 2024 मायथाइयाव मोननै बिसायख'थि बारलांदों लकसभा बिसायख'थि बाहायबो जोङो बे समस्तिनिफ्राय जों देरहासार जानो हादों 2024 मायथाइयाव जोंहा उफ्रा बिसायख'थि जादों आसाम एसेम्ब्लिनि दा बाहायबो जोंनि समस्तिनिफ्राय जोङो 8,000 नि बांसिन भट मोननानै जोङो बे समस्तिनिफ्राय जों देरहासार खालामनो हादों आरोबाव फैबाय थानाय जोंनि बिटिसि बिसायख'थियाव नैबे 12 नं चिरांदुवार समस्तियाव जोंनि बिजाथियानो 100% देरहागोन आं बेखौ फोथायनाय लाखिदों आरो बेबायदिनो जोङो दोलोनि जे माखासे आब्रुथि दोलोनि जे डिसिप्लिन बेखौ मेनटेन खालामनानै जों खामानि मावगासिनो दङ आरो जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो सान हर बानाय मेंनाय बेबायदि गैयालासे जों खामानि मावनानै देरहासार खालामगोन बेखौ जोङो गोथौ फोथायनाय लाखिदों। मा दोलोआ फेक्टर जागोन जिहेतु जोङो नुनो मोनो बिपिएफ दङ बिजेपि दङ कंग्रेस दङ दा नोंथांनि नैबे समस्तियावबो माने केन्डिडेट होनायनि माखासे जोङो बिदिनो माखासे थासारिखौ नुनो मोनदों मा बुंगोन सारा जोङो बे समावहाय जोंनि इउपिपिएलनि फेक्टरा रावबो गैया बाहाय खुनु बिपिएफआ 100 बार बाहाय नोङो बिसायख'थि गेलेब्लाबो 14 चिरांदुवाराव बिपिएफआ देरहाया हाग्रामा महिलारिया देरहाया बाहाय बिजेपिआबो देरहाया बाहाय एपिबिआबो देरहाया गुबुन दोलोनि बिजाथिया बाहाय देरहानो हानाय नङा अनलि बाहाय देरहागोन इउपिपिएलनि बिजाथिया दा बेनिखायनो बाहाय जोंहा गुबुन दोलोखौ जोङो खुनु पद्धति फेक्टर होननानै सानाखै जोंनो 100% देरहागोन आरो जोङो बेखौनो बुंदों दिनै बिथांमोना जिखिनि एक्टिभिटि लादों बियो खिन्थु जोंनि थाखाय बियो गिथावना नङा दिनै बिपिएफआ दिनै आसिबा रिलि खालामदों बियो माने जोबस्रांनानै रिलिसो हाग्रामा महिलारिया बाहाय बिजाथि गेलेगोन होननानै खोनादों नाथाय हाग्रामा महिलारिया बाहाय बिजाथि गेलेफैब्लाबो 100% देरहाया जोङो बाहाय प्रमद बर'नि जे आदर्श नीति प्रमद बर'खौ मोजां मोननानै प्रमद बर'नि सानस्रिखौ मोजां मोननानै दिनै रायजो राजाफोरा जोंनि फारसे दिनै लोब लोब जों आखाइ हमफैदों आरो बिथांमोनखौ जों बरायो आरो फैबाय थानाय समावबो जोङो गोबां बेबादिनो गुबुन गुबुन दोलोनि जोंहा मावथि बिथांमोना जोंनि दोलोसिम इउपिपिएल दोलोसिम बिथांमोना फैगासिनो दङ फैगोन आरो जोङो 100% देरहागोन जों बेखौ गोथौ फोथायनानै लाखिनानै दं। आङो बेखौनो बुंगोन जे प्रमद बर'आ सरकाराव फैनायनि उनाव जथेस्थ' जोङो डेभेलप खालामनो हादों दिनै जोंनि बे बिटिआरआव बा बिटिसिआव 26टा जनगोष्ठी दङ दिनै 35 लाख बाहाय जनसंख्या दङ दा बेखौ गासैखौबो नोजोर लाखिनानै दिनै प्रमद बर'आ बानाय मेंनाय गैयालासे हारिनि समाजनि देशनि ओनसोलनि बिथाङा गोबां खामानि मावगासिनो दङ गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखायबो बिथाङा दिनै खामानि मावदों 26टा जनगोष्ठीनि थाखायबो बिथाङा कमिउनिटि भिजन डकुमेन्ट बिथाङा खालामदों गुबुन गुबुन माखासे जौगानायनि बिथिङाव बिथाङा निसय खामानि मावगासिनो दङ आरो गुबुन गुबुन हारिनि थाखायबो बिथाङा सानगासिनो दङ मावगासिनो दङ बिथांखि लागासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो बिथाङा निसय सरकाराव फैयोबा सरकाराव फैफिनगोन बेयो 100% रोखा आरो बिथाङा निसय बे ओनसोलनि थाखाय जथेस्थ' खामानि मावगोन बेखौ जों मिजिं खालामदों दिनै 35निफ्राय 40टा गोदान गोदान बिथांखि लानानै बेबादि खामानि मावनाया गोरलै बाथ्रा नङा आरो बेखौ आङो बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो आं आसा खालामो बिथांनि सरकारा निसय फैफिनगोन नैथि खेबनि थाखाय जोङो प्रमद बर'खौ गाहाय खुंगिरि महरै मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो। नोंथांनि नैबे 14 समस्तियाव इउपिपिएल दोलोआ दासिमबो डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै होननानै बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुङो माबायदि जाथावथाव बेथ' नंखाय बाथ्रा जे 17 बोसोराव जोङो जोंनि दानि इउपिपिएल सरकारा जेरैबायदि खामानि मावदों बेजों रुजु जाया दिनै जोङो 17 बोसोराव बिथांमोना जेबायदि खामानि मावदों बे एखे जिर' लेभेलाव दङ होननानै जों सानदों आरो 5 बोसोराव प्रमद बर'आ जथेस्थ' नैबे ओनसोलाव बायदि बायदि माखासे फसंथान बेबायदि खालामदों दिनै जोंनि 14 चिरांदुवार समस्तियाव जोंहा रुनिकाटा कलेज जों प्रभिन्सियेलाइज खालामनो हाबाय रुनिकाटा हाइ स्कुलखौ हाइ सेकेन्डारि खालामनो हाबाय रुनिकाटा मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बियो लुनो हाबाय जोंहा थाइखाजरायाव बिर सिलागां बसुमतारीनि मायै मिनि स्टेडियाम बानायनो हाबाय जोंहा सान्तिपुराव सुजित नार्जारी मेम'रियेल हल बानायनो हाबाय आरो बेबादिनो जोंहा रुनिकाटायाव टिकेन्द्र नार्जारी मेम'रियेल सिनेमा हल बेबायदि खालामनो हादों आरो जोङो बेबादिनो गोबां माखासे लामा बान्दो दंग बायदि बायदि अनुसन खालामनाया जोबनो गैया आरो जों आसा खालामो बेबायदि गोख्रों खामानि मावनायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोखौ रायजो राजाफ्रा बजबनानै लादों आरो फैबाय थानाय समाव निसय जों बेबायदि खामानि मावनो हागोन बेखौ मिजिं खालामो।